गोजोनथाव बाथ्रा भकतपारा आन्चलिक एबसु आरो भकतपारा ओनसोलनि रायजो राजाफोर आरो अर्गेनाइजिं कमिटिनि नाजानायाव दिनै 6थि बोसोरारि जि मार्टियार्स फुटबल टुर्नामेन्ट भकतपारायाव खुंनो हाबाय। बेजों लोगोसे बे ओनसोलनि सुबुंफोरनि गेजेराव विभिन्न जाति जनगोष्ठीनि गेजेराव मोनसे गोरोबलायनाय खौसेथि लाबोगोन। फारसेथिं यंग जेनेरेशननि थाखाय बिथांमोना गेलेनायनि गेजेरजों माने सुस्वास्थ्यनि नागरिक जानो हागोन आरो दिनै गेलेनाया मोनसे प्रफेशनेलाव सोलायबाय। बेजोंनो मोनसे केरियारबो दानो हागोन आरो लोगोसे बिथांमोना मुंख्लंफोरखौ जुगामियै गोसोखांनो हादों। बेनि थाखाय आं भकतपारा आन्चलिक एबसु आरो लोगोसे भकतपारा ओनसोलनि रायजो राजाफोर अर्गेनाइजिं कमिटि बयनिबोसिम साबायखर जासिदों। सब बिटिआरआव दासान्दि गोबां माने बुटिना लीलाबती बिथाङा रुंसारि जानायाव जों दुखु फोरमायदों। नाथाय बिथांखौ जिबायदि सरकारा नोजोर होनांगौमोन, जोथोन होनांगौमोन, बा जोंनि बर' माहारियाबो बिथांनि फारसे जिबायदि अनसायनाय दिन्थिनांगौमोन बेखौ जों दिन्थिनो हायाखिसै। बेखौ जों सिमान लायो आरो हयथ' बिथाङा जि समाव गेलेदोंमोन बे समाव दिनै खौरां बिजोङा एसेबां जोंनि गेजेराव गोसारनाय महर मोनाखैमोन, ससियेल मिडियायाबो गैयामोन, जायनि थाखाय बिथाङा नांगौसेबां रायजो राजाफोरनि अनसायनाय नोजोर बोनायखौ मोनाखिसै, जायनि थाखाय सरकारा हयथ' नांगौ बायदि स्टेप लानाय जायाखिसै। खिन्थु फैबाय थानाय समाव जाहाथे रावबो लीलाबतीनि बायदि अलखदाव गोग्लैनाङा, आंखालाव गोग्लैनाङा, बेनि फारसे जोंनि नोजोर थागोन। बिटिआर অঞ্চলত ক্ৰীড়াৰ এক সুন্দৰ বাতাবৰণ নিৰ্মাণ হৈছে আৰু এইবাৰ আমি দেখিছোঁ বিটিআৰৰ চুকে কোণে এইবাৰ বিভিন্ন ধৰণৰ ফুটবল প্ৰতিযোগিতা অনুষ্ঠিত হৈছে আৰু পোনপ্ৰথমবাৰৰ বাবে বিটিচিত ISPL ইণ্টাৰ 6 শিডিউল টুৰ্ণামেণ্ট আৰম্ভ হৈছে, ফুটবল টুৰ্ণামেণ্ট আৰম্ভ হৈছে। গতিকে এইটো এটা আমাৰ কাৰণে খুব এটা সুন্দৰ আৰম্ভণি আৰু ইয়াৰ লগে লগে বিভিন্ন অঞ্চলত এপছুৰ উদ্যোগতেই হওক, বিভিন্ন অন্য সংগঠনৰ জৰিয়তেই হওক এনেকুৱা ফুটবল প্ৰতিযোগিতাৰ আয়োজন হৈছে আৰু আমি সকলোৱে গম পাওঁ যে ফুটবল আমাৰ এই অঞ্চলৰ অত্যন্ত জনপ্ৰিয় এবিধ খেল আৰু এই খেলৰ জৰিয়তে আমি নতুন নতুন প্ৰজন্মক আমি ভাল একোজন খেলুৱৈ হিচাপে নিৰ্মাণ কৰাৰ এটা সুযোগ আৰু সুবিধা পাইছোঁ। আমি ৰাজ্যিক স্তৰতে হওক, ৰাষ্ট্ৰীয় স্তৰতে হওক আমাৰ এই অঞ্চলৰ ল'ৰাই যাতে বা ছোৱালীয়ে যাতে আমালৈ সুনাম কঢ়িয়াই আনিব পাৰে, তাৰ কাৰণে এই প্ৰতিযোগিতাবিলাকে নিশ্চিতভাৱে গুৰুত্বপূৰ্ণ ভূমিকা গ্ৰহণ কৰিছে। আৰু আজি আমি ভকতপাৰা আঞ্চলিক এপছুৰ উদ্যোগত আজি 6 বড়োলেণ্ড মাৰ্টাৰ্ছ যি আমাৰ ফুটবল প্ৰতিযোগিতা হৈছে, এই প্ৰতিযোগিতাত আমি সকলোৱে দেখিছোঁ দুইটা দলে সুন্দৰ খেল প্ৰদৰ্শন কৰিছে আৰু এই খেলৰ জৰিয়তে আমি দেখিছোঁ যে হাজাৰ হাজাৰ দৰ্শক এই অঞ্চলৰ পৰা আজি ইয়াত উপস্থিত হৈছে। এটা উৎসাহ, এটা বাতাবৰণ আৰু খেলৰ প্ৰতি মানুহৰ যি অনুৰাগ, খেলৰ প্ৰতি মানুহৰ যি উৎসাহ, এই উৎসাহে আমাক আগন্তুক দিনত এই খেলখনকে নহয় সমগ্ৰ আমাৰ এই বিটিআৰত আমাৰ এই ফুটবল খেলবিলাক আৰু অধিক জনপ্ৰিয় কৰিব। আৰু এই ক্ষেত্ৰত আমি কিছু আন্তঃগাঁথনি নিৰ্মাণৰ কথাও ইয়াত জড়িত হৈছে। গতিকে আগন্তুক দিনত যাতে আমি সকলোৱে মিলি এই খেলই বুলি নহয়, সকলো খেলৰ কাৰণে যাতে এটা ভাল বাতাবৰণ আৰু আন্তঃগাঁথনি নিৰ্মাণ কৰিব পাৰোঁ, তাৰ কাৰণে বিটিআৰ প্ৰশাসন, অসম চৰকাৰে খেলো ইণ্ডিয়া ভাৰত চৰকাৰলৈ প্ৰস্তাৱ প্ৰেৰণ কৰিলে এই ক্ষেত্ৰত আমি সকলোৱে আমি উদ্যোগ ল'ব পাৰিম। অসমত বহুত ষ্টেডিয়ামৰ প্ৰয়োজন আছে। ইতিমধ্যে 40খন ইনডোৰ ষ্টেডিয়াম 12 কোটি টকাৰ ব্যয়েৰে আমি ইয়াত নিৰ্মাণ কৰি আছোঁ সমগ্ৰ অসমত। গতিকে বিটিআৰতো কেইবাখনো ষ্টেডিয়াম অন্তৰ্ভুক্ত কৰা হৈছে। এইকেইখন ষ্টেডিয়াম এবছৰ বা দুবছৰৰ ভিতৰত নিৰ্মাণ হৈ উঠিলে আমাৰ এই কিছু অভাৱ আমাৰ দূৰ হ'ব আৰু খেলৰ এক নতুন আন্তঃগাঁথনি আমি খেলুৱৈসকলক উপহাৰ দিবলৈ পাম। হ'ব। भकतपारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 6थि बड'लेण्ड मुंख्लं जोलुर बादायलायनाय 2022 मायथाइ दिनै फैयै फैयै जोबथा बादायलायनाय फाइनाल गेम बेवहाय बेखेवगिरि महरै बर' थुनलाइ आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि प्रशान्त बर' बिथाङा बेखेवनानै होलांबाय आरो आंबो दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो भकतपारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे थागिबि सुबुं हिसाबै बेवहाय फैनानै मोजां मोनदों, गोजोननाय मोनदों आरो बेवहाय गोबां माने रावारि गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्रा बेवहाय जोंखौ मदद होफैदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखियाव बेनो जाय मुंख्लं बिथांमोना जोंनि थामोनथा, जोंनि सिकिउरिटि, जोंनि जौगाथायनि थाखाय बिथांमोना जिउ बावलांबाय आरो बिथांमोननि जिउ बावलांनायखौ
जों गोजोरै लाखिनाया दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि आरो बिथांमोननि सान्थौ आरो सानस्रिखौ जोङो अरायबो जोङो गोजोरै लाखिनो थाखाय भकतपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जोलुर बादायलायनायखौ होदों आरो जों सानो जोलुर बादायलायनायनि गेजेरजोंनो जोंनि समाजाव बर' समाजाव आथिखालाव गोबां जोङो मा जेंनाफोरखौ नुदों जेरै जोंना उन्दै उन्दै गथ'फ्रा मा ड्राग्स लायो जुवा गेलेयो बेल' नङा उन्दै उन्दै बैसोआवनो मा हाबा जायो आरो जों नुदों सोलोंथाइनि बिथिङावबो बर'फ्रा गोबां उनफिननानै दङ आरो बे थांखिखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 29 अक्ट'बरनिफ्राय जोङो आसाम नाङैनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जों बाइक रेलि लादों सुबुं सांग्रांथि जोङो मा हानजा सुनाय लादों आरो जोंनि थांखिया बेयावनो गुबुन हारिफ्रा जोंनि हायाव बे आयेनै हाबफैदों बेखौ होबथानाय आरो जोंनि लाइमोनफोरा जायफोर लाइमोना कलेजाव फरायना दङ इउनिभारसिटियाव फरायना दं स्कुलफोराव फरायना दं बिथांमोना मा खालामो ड्राग्स लादों जौ लोंदों आरो बे आयेननि बागै मा गेम गेलेदों जुवा गेलेदों बेफोरखौ समाजनिफ्राय गैया खालामनाय नोजोरजों आरो जों सोलोंथाइनि गुन गोनां सोलोंथाइ लानानै जोंनि हारियाव सुबुं सम्पद सोरजिहोनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम नाङैनो दिनै चिरां जिल्लानिफ्राय जोङो बाइक रेलिखौ स्टार्ट खालामदों आरो बेयो जों आसाम नाङैनो बे रेलिखौ जों लानाय जागोन जोबोद दुखुनि बाथ्रा बिथां जि लीलावती दैमारि बिथाङा जोंनिफ्राय गोमालांबाय आरो बेबायदि सासे जोंनि माने मुंदांखा गेलेगिरि बेबायदि गेलेनायाव जोंहा हारियाव जोबोद खहा जादों बे नङा जे बिथांखौ रावबो मान सनमान होआखै बे नङा जोंनाव जाय बर' हारियाव जायफोर जोंनि गेलेगिरिल' नङा जायफोर हारिमु बिथिङाव खामानि मावदों जे समाजारि बिथिङाव खामानि मावदों साफ्रोमबो जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनि हारिनि थरफाफ्रा अलंबार आरो बिथांमोनखौ जोङो मान होनांगौ सनमान होनांगौआ दुलाराय बर' फरायसा आफादनि दायित्व जोंनि बिबान आरो बेबायदिनो जोंनि हारिनि गासैबो जोंनि बिर जोहोलावफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारि जोनोम जानायनिफ्रायनो जों सोरबिथिं दावगानायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बायदिसिना हाबाफारि मावथांखि लानाय जों खामानि मावबाय थादों आरो हारियाव जेसेबांखि जेंना सफैया मानो बे जेंनाखौ सौसिलांनो थाखाय फैबाय थानाय समफोराव दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांखि लानानै जों खामानि मावगोन आरो हारिखौनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जे सिमां नुदोंमोन गेरेमसा माहारि महरै दाफुंनो बिथांनि सिमांखौ आद्रा सिमांखौ जाफुंहोनाया दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि आरो बे थांखिखौ लानानै फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसाफोरा गासै जोंनि हारिनि जोंनि जिखिनि सेक्सन गुबुन गुबुन बेवहाय दल संगठन दङ आं बिथांमोनखौ खावलायबाय बयबो जोङो बर' हिसाबै खामानि मावलांनांगोन आरो बर' हारिखौ बयजोंबो जों सिनायथि होनांगोन आरो दावगा होनांगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखियाबो बेनो आरोखि बेनि सोमोन्दै मा फोरमायगोन आच्चा जों भकतपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बे जि बड'लेण्ड मुंख्लंफोरनि मुङाव फुटबल बा जोलुर बादायलायनाय हाबाफारि होनाय जायो बेयो देग्लाय माने 2थि खेबाव आगान होबाय आरो बे बादायलायनाय हाबाफारिखौ जों खुंनायनि आन्दोआव माखासे जाहोन दङ कारन मोनसेल' नङा गोबां कारन दङ गिबि खोथाया जादों जोंनि भकतपारा हालामनि जिखिनि मुंख्लंफोर बिथांमोननि जि अबदान बर' हारिनि फारसे बै अबदानखौ जोङो सनमान होनाय हिसाबै आरो बिथांमोननि अबदाना जाहाथे चिरजीबन माने गोजोर जाना थायो बे मोनसे थांखि थाबाय बेजों लोगोसे जोंनि हालामाव गुबुन गुबुन राव रायनाय बा धोरोमनि मानसिफोर थायो दा बै गासै सुबुंनि गेजेराव मोनसे खौसेथिखौ जोङो माने बोनथुमनानै जाहाथे बेखौ जोङो मोनसे बान्दोआव लाखिनानै जों माने रायजो जानो हायो दा बेनि मोनसे नेरसोन हिसाबै बे जों बादायलायनायखौ होनाय जायो दा जों एग्जाम्पल महरै जों बयबो नुखादों दिनै माने रोजा रोजा माने अडियेन्स रायजो राजा बिथांमोना दिनै फैनानै जोंखौ थुलुंगा होफैदों दा बे जोंनि माने गोथां मोनसे माने एग्जाम्पल दा बे मोनसे जाहोन आरो बेजों लोगोसे जोंनि हालामाव माखासे जाखांफुनाय माने प्लेयार्सफोर दङ बिथांमोनखौ जों मोनसे प्लेटफर्म होनाय हिसाबै आरो बे प्लेटफर्मनिफ्राय बिथांमोना जाहाथे सानसे समाव मोजां गेलेगिरि जाहैनो हायो स्टेट लेभेल इन्टारनेशनेल लेभेल बा नेशनेल लेभेलाव जाहाथे बिथांमोना माने बाहागो लानो हायो बे मोनसे थांखि आरो नोजोरजों जों बे बादायलायनाय हाबाफारिखौ जोङो खुंबाय थानाय जायो कारन जों हलिचरनखौनो होन दुर्गा बर'मोनखौनो होन सोरबा लियनेल मेसिखौनो होन रनाल्ड' मोनखौनो होन बिथांमोनाबो दिनै बेबायदि माने
गेलेग्रा फोथारनिफ्रायनो ग्रासरुट लेभेलनिफ्रायनो बिथांमोनाबो माने गेलेजेननानै बै इन्टारनेसनेल लेभेलाव बिसोर सारा प्रिथिबियाव माने सिनायजानाय बा मोजां गेलेगिरि जानो हादों। दा जोंबो निस्सय मोजां गेलेगिरि जानांगौबा निस्सय जोङो न'नि सिथ्लायाव जोङो गेलेग्रोनांगोन आरो बे थांखि बे नोजोरजोंनो जोङो